बिटिआर सरकारनि जि लाइभलिहुड मिशन जिउ खांनाय राहा हिसाबै जोंनो जि जब होनायनि थांखिजों बिटिआरनि चिफ मानगेरेट प्रमद बर' बिथांनि दैदेननाय जोंनाव मोनसे आसनि हरदों। बे जाहैबाय अगुरु एबा आगर दंफां होननानै जों मिथिगौ। बेखौ फ्राय जोंनि 36 नं धोनस्रि समस्तियाव 33,750 दंफां फुलि हरदों। दा बेखौ गायनो थाखाय आरो बेखौ नायनो जोथोन लानो थाखाय जोंखौ मोनसे क्लाब खुलिनानै लानांगौ एबा आफाद दानानै लानांगौ होननानै जोंखौ बुंनाय लेखायै जोङो धोनस्रि अगुरु क्लाब हिसाबै जों दानानै लाबाय। आरो बे क्लाबनि सिङाव जों दिनैनिफ्राय जेसेबांखिनि जोंहा खेथियकफोर दं, फार्मार्सफोर दं, बिथांमोननो जोङो सेलेक्ट खालामनानै बासिनानै गायनो थाखाय जोङो दिनै दंफां फुलिखौ जों राननानै हरबाय थादों। दा बेखौ मोननानै रायजो राजा लोगोसे फार्मार्स बिथांमोना खोब गोजोननाय मोनदों। आरो बिटिआर सरकारनि जि लाइभलिहुड जि मिशन अगुरु दंफां गायनाय बा फुलि गायनाय बे आसनिखौ बिथांमोना गोजोननाय मोनदों। आरो जों आसा खालामदों जि दंफां गायनाय बा जि प्लान्टेसन जिहेतु बे जोंहा इक'लजिकेल बेलेन्सआव नेचारेलि जोंहा जि मोनसे बेलेन्स लाखिनांगौ बेयावबो मोनसे खामानि होगोन। आरो अगुरु दंफांनिफ्राय गोबां रोखोमनि बेयाव कस्मेटिक्सफोर बा सेन्टफोर बानायो, धुपफोर बानायो होननानै जों मिथिगौ। ओंखायनो बेखौ मिशन हिसाबै लानानै बिटिआर सरकारा बे ओनसोलनि रायजो राजाखौ गायनो थाखाय मोनसे इनकारेज होदों। आरो बेजों लोगोसे जुदि मोजाङै मोजां जोङो जत्न खालामनानै बेखौ फोथांनो हायोब्ला फ्राय 10 बोसोर 12 बोसोरनि उनाव बिनि फिथाइखौ मोजां मोनगोन होननानै जोङो आसा खालामदों। आरो जेसेबांखिनि फार्मार्सफोर दं बिथांमोनखौ जोङो रेजिस्टार खालामनानै लाखादों। बिथांमोननि कन्टेक्ट नाम्बार, गामि फन नाम्बार आरो लोगोसे एकाउन्ट नाम्बार बेखौ जों लाखिदों। आरो मानो होनना बुङोबा बिटिआर सरकारनिफ्राय जोंखौ बुंहरदों जे जेसेबांखिनि फार्मार्सफोर दं बिथांमोननि डिटेल कन्टेक्ट डिटेलखौ लाखिनांगौ जगाजगनि थाखाय। आरो उनावहाय बिथांमोना जिहेतु बे दंफांखौ गायहैगोन, फुलिखौ गायगोन आरो बे फुलिखौ नायनायनि थाखाय, जत्न खालामनायनि थाखाय, लोगोसेयै बेनिफ्राय जि मुल्यबान जि बुस्थु मोनसे सेन्ट जातियनि जि बुस्थु माने ओंखारो होननानै जों मिथिगौ। बेखौ फ्राय बोरैहाय माने गायनांगौ, बोरै सावा सिथा खालामनांगौ, बोरै दैदेननांगौ, बोरै सामलायनांगौ बिनि सोमोन्दै ट्रेनिं होगोन होननानै जोंखौ फोरमायहरदों। ओंखायनो जों आसा खालामदों दा जेसेबांखिनि बेयाव फार्मार्सफोर थांदों बिथांमोना जुदि गायनानै बेखौ जुदि मोजां जत्न लायोबा जथेस्थ'खिनि माने बेयाव रांखान्थिनि मुलाम्फा जागोन खेथियाव दैखांनो हायोब्ला। ओंखायनो बेखौ गोबां रायजो राजाफ्रा दिनै गायनायनि जगाजग खालामदों। ओंखायनो दिनैनिफ्राय रायजो राजानो जोङो बेखौ रानना हरनायनि बेब'स्थाखौ जों दिनै खालामबाय। माखासे ग्रुपफोरा दिनै मोनफैस्लाबाखै। जेसेबां VCDC दङ जोंनियाव गासै 13टा VCDC दं। 13टा VCDCनि सिङाव जेसेबांखिनि गोसो जानाय इन्टारेस्टेड फार्मार्सफोर बिथांमोना जगाजग खालामदों। आरो गाबोन समफोरहालागै बिथाङा लांफैगोन होननानै खोथा होदों। ओंखायनो बिथांमोननि थाखाय जों लाखिना दोनदों दा।